थारैनो जों दिनै जयै खौसेयै ओंखाम बोथिसे जानायजों लोगोसे जोङो सांग्रांथि जोङो मेलजोंहाय जोङो सावरायलायदों जे जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन लोगोसे एक्स एनएलएफबि एक्स बिएलटि जोङो गोबां सिगां समनिफ्रायनो जयैनो जों खामानि मावबोगासिनो दं। दिनैनि दिनाव जों आरोबाव जयैनो थानानै माब्रैबा जोङो खौसेयै जोंनि बर' हारि आरो गोग्गो समाज दानायनि फारसे नोजोर बोनानै खामानिफोरखौ मावलांनो हागोन। जों बैफोरखौ मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय नोजोर बोनानै जों खामानि मावगासिनो दं जथायैनो। आरो दिनै जों आरो थि खालामबावदों सिगां फारसे जोङो अरायसम खामानि मावलांबाय थागोन होननानै। मानो होननानै बुङोबा जोङो दिनै नुनो मोनदों जे हारि हिसाबैनो जोङो मोनसे थ्रिटनि लामाजों थांगासिनो दङ। बैफोर थ्रिटनिफ्राय जोङो माब्रैबा रैखा मोनगोन जोङो खुंथायाव थानाय इउपिपिएल सरकारजों जोङो सावरायगासिनो दङ जे जोङो गोग्गो समाज दानायाव जोंबो माबा मोनसे एक्स हिसाबै जोङो बाहागो लानो हागोन नामा। थिग बेफोरबायदि गासै जोङो खोथाफोरखौ दिनै शेयार जालायदों। आरो मैयासो एसे मिटिङाव पास जादों जे बिमा सोरां अनसाय बिखान्थि बेयो थारैनो बाख्नायजाथाव हाबाफारि। जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै जोङो बाख्नायो सरकारखौ। मानो होननानै बुङोबा मुंख्लंफोरा जोंनिनो बिहोमा होलांनाय मोनसे जारिमिन जोंनि नांनायाव। थिग दिनै इउपिपिएल सरकार हिसाबै दिनै बै बिमाफोरखौ सनमान होनायाव जोङो थारैनो गोग्गा बुंनानै लानो हागोन। आरो जोङो बाख्नायदों बेफोरबायदि हाबाफारिखौ लायै जोंनि समाजफोरखौ जोंनि मुंख्लंफोरखौ मान होलांबाय थायोबा निस्सय गोग्गो समाज दानायजों लोगोसे गोग्गो सरकारा अरायसम जोंनि थाखाय गोनां। दा बेफोरबायदि बाथ्राखौ जों दिनै बे मेलजोंहाय जों शेयार जादों। आरो जोङो खौसेयै थि खालामदों जे जोंनो गोग्गो मोनसे सरकार नांगौ हिसाबै जोङो इउपिपिएलखौनो जोङो गासैबो सापर्ट खालामनानै सरकाराव लाबोफिननांगौ होननानै जों दिनै थि खालामनाय जादों। एनआइ केस नांना थानाय बेखौ आथिखालाव गुबुन गुबुन जायगाफ्राव केसा मोनफानि उनाव मोनफा बायबाय थादों। थिग बेबायदिनो खोनानो मोनदों क'क्राझार कर्टआवबो बे समाव 36 बेल मोननायनि मोनसे आसा बा मिजिंखौ मिथिनो मोनदों। नंगौ थारैनो जोङो थांनाय 3 थारिखआव मुसलपुर सेसन कर्टआवहाय जोङो गबर्धना पिएस केस 63/2014 64/2014 जों बे मोननै केसनिफ्राय जोंहा सा 11 उदां जादों एबा बेलाव मोनदों। थिग बेबायदियैनो बिखौ लोब्बा लाखिनानैनो मैयानिफ्राय नारा नाथायै नांगासिनो दं जोंहा एडभकेटफोरा। दिनैहाय जोङो बेल मोननायनि आसा दङ सा 36 हिसाबै। दा जोंहा केस हिसाबै सेरफांगुरि पिएस केसाव दङ तुलसिबिल आरो क'क्राझार गासै सा 36 बिथांमोना दिनै बेल मोनगोन। आरो दासिमबो खामानिया सोलिगासिनो दं मैयानिफ्राय। गासै 36 नाथाय बिथां बाथाखौहाय मैया आरो गोदान एरेस्ट खालामनाय जादों। बिथांनि केसा गसाइगाव पिएस केस नाम्बार 51/2021। दा बिथांनिखौ आर्मस एक्ट आरो इउएपि एक्टआव जाबसिननाय जादों। हयथ' बिथांनिखौ मैया बेल पिटिसन खालामनाय जादों। बिथाङाबो हयथ' थाबैनो उदां अखारामाव फैगोन। वेलफेयार एस'सिएशनखौ जोबोद मोनसे गोदान आफाद होननानै बुंदों जेरावथे सिगांनि समाव इउनाइटेड फराम एक्स एनडिबि दंमोन। दा नोंथांमोना खामानि मावनो हायाखै बा मावनायाव एसे बिथांमोना गोदानसो माबोरैहाय मावनो बेबायदि बाथ्रा। नंगौ थारैनो बियो ससियेल मिडिया गेजेरजोंबो बिराद सरसा जादों। दिनै जों जेब्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिखौ दायो अब्ला बै समनि जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि हिसाबैबो आंनोमोन। दा बै समनिफ्रायबो जों गोबां खामानि मावबोदों जोंनि एक्स एनडिबिनि इसुनि सायाव। जोङो दिल्ली सेन्ट्रेलनिफ्राय लानानै जों स्टेटनिफ्राय लानानै जों बिटिआर मानगोनां प्रमद बर' सारजों जों गोबां खेब रायलायदों। रायलायै जों मेम'रेन्डाम होबोदों जे एनआइए केसाव थानाय जोंनि एक्स एनडिबिनि रिहेबिलिटेसन एक्सग्रेसियानि सायावबो जोङो सावरायबोनाय जादों। दा बैफोर खामानिफोरा इउनाइटेड फरामावबो जाबोखादोंमोन। नाथाय माखासे बेले बेजे आं नुनो मोनदों जे मोजां खामानि मावोबा हयथ' सोरबाया हेंथा होयो। जेरै साननानै नायदो भुटाननिफ्राय जों जेब्ला लाबोयो थांनाय 2014 सेप्तेम्बर 20 सेप्तेम्बरावहाय अब्ला बाहायबो माखासे हेंथा सफैलायबाय। बेबायदि हेंथा सफैनायाव आं सानदों बै खामानि बा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि हिसाबै बियो मोनसे लिमिटेड इउनाइटेड फरामा मोनसे लिमिटेड लामा लाबाय थादों। बियो गोलाव सम थांनाय नङा। आं स्पेसियेलि सानदों बेखौहाय जों जुदि सरकारजों थानानै खामानि मावाब्ला जोंनि इसेबां गिदिर इसुसफोरा
जों फिसा मोनसे संगठन हिसाबै बोरै जाफुंसारनो हानो थ' जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों जोङो सरकारजों थादों नाथाय बिथांमोना जों सरकारजों थानानै खामानि मावनायखौ बिथांमोना बाजायो दा बेबायदियैनो माखासे मिटिङावबो आं एटेन्ड जायाखै बेबायदियैनो आं दोरोदबोनाय जादों इउनाइटेड फरामनिफ्राय उनाव दोरोदबोनायनि उनावहाय जोङो जोंनि जेसेबां थालांनाय सिनियरनिफ्राय सिनियरसिन जों मानसिफोरखौसो मोननो हासिनदों बिथांमोनाबो दिनैनि दिनाव सरकार बा खामानि मावनांगौनि असिलायै एक्स एनडिबिनि खामानि मावनांगौ असिलायै गासैबो फैनानै दिनै एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसनखौ दानो जोङो हाफुंदों दा गुबुन जेखि बुङा मानो दिनै जोङो सरकारजों थानानैनो जोंनि जेसेबां इसुसफोरखौ जों मोनफा मोनफायै जाफुंसारनाय एबा साक्सेसफुलखौहाय जों खालामबोनो हादों गोजोन्थों।